बाप रे बाप नोंसोरना न'आ बावखुंग्रि हाजो सेरखायनो मानसिफोरनि बिराद होंगो दोंगोथारलै आफा फन हरदो र'। हेल' आफा। हेलौ आइ नोंनि लोगो फैनो होननाया सफैबायना सफैयाखै आइ? औ सफैबाय आफा। नोंलाय न'आव फैथ'वा नामा? नै थांगासिनो आंबो बारा गोजान गैला मोननोसैयानो न'। दे थाबैनो फै। आफाया फैगासिनो। ए जालाख' ओइ जालाख' ओइ जालाख'। मानोबा गाबज्रिदोंमोन आब' आंखौ? नै बेयो जालाख'। खुलुमबाय सार। बिराद गोबाव जाबाय जोंहानि न'आव खामानि मावनो थाफैनाया। बेहाबो गोसोनाय दंबावोमोनसो जोंहाना रुवाथि थानायजो। थाबैनो हाबा खालामनानै ला नङाबा मोननो गोब्राब जायो गोसथोनायफोरखौ। नाङालै सार दानो हाबा खालामथ'नो हानाय नङा आङो। ओइ नोंदि बेखौ सार सार बुंबाय थादो बेयो सोर मिथिगौ नोङो? मिथियाथ' र' आब'। जोंनि कम्पानिनि गोदान मेनेजार बियो। वाह गोदान मेनेजार? खनसे खुलुमबावबाय सार होमबा। जागोन दे जाबाय दे। अ थां साहा कापनै फुदुंनानै लाना फै। जागोन आब' एसे सिनि बारा होना फुदुंनो। जागोन दे थां। एसे सिनि बारा होगोन दे। दे नोंनि गोसो बायदि फुदुंना लाब्बानो जाबाय। सिनि बुरजा होगोन आं। मानसिया बिराद फुरथिया थायो खोमालै बियो। बे गैयाबा न'खौनो लांदां सिदां मोनलायलाङो आङो। रानि ओइ रानि नोंसा होमबा न'आव मानसिफ्रा साथामल' जायो आरोना? नै बेयावनो दं माथो। नै आफा बेनो सोमखोरा। खुलुमबाय आदै। जागोन दे जागोन। रानिया नोंखौ फैगोन होननानै मैयानो आंनो खोन्थाना दोनखादोंमोन बेनिखायनो आं नोंखौ लोगो हमनो होननानै डाइरेक्ट फैखानाय जादों न'आव। रानि साहाफोर होबायना होआखै आलासिनो? जालाख'खौ फुदुंनो होदोंमोन आफा आङो। बेखौ फुदुंनो दं। जोंहा न'खराव रावबो गैयाबाबो रानिजों आंजोंल'थार जायो। बियो बोसोरनै जानाय लोगो लोगोनो बिनि बिमाया बे बुहुमखौ आनज्रायलाङो। रानिखौ अननाया खम जागोन साननानैनो आङो आरोबाव नैथि खेब हाबा लानाय जायासै। दाथ' आरो सिख्लासो देरबावबाय। बेनिखायनो आङो रानिनि थाखाय सासे मोजां बिजामादै सायख'नानै दोनखादों। बिराद मोजांथार न'खरा। आंनि फिसाजोखौ बिराद जोथोनै लाखिखागोन बे। आफा बेफोर खोथाखौ नों उनाव बुंनो हायामोन नामा? दालाय मानो बुंनांगौ? जागोन दे जागोन आइ। नोंसोर सानैबो बेयाव रायलायबाय थाथ'। आं एसे बारियाव खामानि मावहैनि। इसोरासो मिथिसिगोन आंनि जुलिया सोरजों जागोन। गोसोखौ बांद्राय लोरबां दाखालाम। नों मिथिगौ ना? आं जेब्लाबो नोंखौ आंनि सेरावनो थाजानो लुबैयो। नाथाय आफाया जोंनि मोजां मोनलायनायखौ मिथिया जानांगौ। आं नोंनि अनगा रावजोंबो जुलि जानो हानाय नङा। आंबो। साया गुदुंद्राय जागोन थाब लोंखा। जागोन दे जागोन। गामि बिथोरावबाथाय बिदिनो फावखा फोनबाबो मायबा मायबि बुंजानांगौ जायो। टाउनाव जिन रोंनायानो बिराद गिदिर भुल जाबाय आंना। मालाय टाउनफोरावबा मालाय ज'नो सिख्लाफोर सेंग्राफोर बेसे गेलेयो रावबो जेबोखौनो बुंलायनाय गैखाया। बे जोंनि गामिबाथाय बिदिनो सोरबा सासे नङाबाबो सासे रायखाथारगोनानो आरो। थांनाय बोसोरावबो साला सासे बुरैजों रायजानांबाय एबारबो सासे बोरायजों रायजानांबाय। साला बोरायखायसो अनना दोनथारदों आं बेखौ। बेलेग मोनबाथाय जोथुमथारगौमोन आं बेखौ। मा जालायख' माखौ इमान होख्रावलाबायखो? गाख्रनायासो दाय जाद' नोंलाय माथो मैया लादुनि फिसाजोखौ सिथिंबाय थादों न'? ओइ नै नोंहालायनो सोर खोन्थाहरलायखो नोंनोलाय? मालायनि खोथा लानानै आंखौ जानला मोनला बाथ्रा बुंबाय थाना दै। नोंनि थाखायनो साला गामियाव मोखां देखायनो लाजिग्रा जालायलांबाय आं। नहक बहक खोथाफोरखौ सोर खोन्थाहरनाय देलाय खोन्थालाय आंनो। सोर खोन्थाहरनो? गामियाव नोंनि मिथिंखौनो ओंखारलायदों। बे गामि सिंबाथाय बिदिनो साला सोर खोन्थाहरथावथाव। बे बोरायानो जागोन र' बेसो नुदों आंखो र' थांनि र'। होमबा नों सोमारदोंसो। बे फावखाफोर नोंसोरने माबा दाय जायो। आं नोंखौ होनखादोंमोन ना बोरायनो बेफोरखौ गेलेनो समायला नोङो होननानै। थांनाय बोसोरावबो साला आंखौसो लासि खालामदों नोङो मोखां देखायनो आलायि। बे फावखा फोननायावबो बिदि मिथिं खुंजालायनांगौबा होमबा बे फावखा खेलाखौनो बन्द' खालामनांगौ जों गामियाव। फोननायनिबो मालाय लिमिट दं। फोनजायैखौलाय मानोथो होसोथाबनांगौ नोंलाय? नोंसा लोगोजों लोगो गेलेनो हायामोन मालाय सिख्लाखौलाय मानो होसोथिंनांगौ नोंलाय? फोननो लुगैयोना हलियावलाय बयखौबो। होमबाबो बे मालाय फोनजानो बानायखौलाय जर जबस्थि होसोथाबबा दायाथ' जाखागोन ना। दा मिथिंसो जानायदो र' मा होनगोन नोंलाय मिथिङाव? आंथ' थांखायाहाय लासिंसिंनो बेयाव। खुंथोलै घन्टा माबायदि मिथिं बुङो आंनाबो खुगा गैया नामा? खुगा दं होननानै गरम गरम बुंना लायोथा नोङो गेब्लेनो लुगैदोंबा। सैमा गथा साला बोरायनो साननाय हनायानो गैथारा एसेबो। मिथिंखौलाय खुंमारगोन नामाब्रा?
बिखायासो माबा दुब दुब मोनलाय लांथारबाय हमला सिं सिं जागोनलै आङो मिटिं खुंमारनांगौबाथाय इसोर मा खालामना लाखो आङो जाबायदि गरम गरम सेंग्राफोर दंखायो आरो बा दिनैनिफ्राय आं रावबो सिख्लाफोरखौनो नायथारलालै आंनि बाथ्राखौ मानो लादिया आङो बहाबाफोर खारना थायोबासो हामसिगोन नामाब्रा ओइ माथो रोनावसो मा खालामबाय थादोंलाय बेयावलाय माथो मानसिखौनो गिनायनाय सोमदोब्रा नोंलाय आं बिराद गिदिर खैफोदाव गोलैबाय मा खैफोद खैफोद माने आं मैया हलियाव सासे सिख्लाखौ फावखा फुननो होननानै होसोदोंमोनलै बेखौनो मिटिं खुंनो नागिरबायब्रा है बे फाग्ला हलियावलाय होसोसो फोनखायोना जोंनो गथ' सिख्लाफोरखौ होसोसो फोनदो जों दंना फाग्ला नोंजो खुंनो हो मिटिं माबायदि मिटिं खुंग्रा बिसोर हलियावलाय बिदिनो होसोसो फोननाय जाखायो माथो आं गामिखौनो माबा गारनासो खारनो सानबायमोनलै है जाम्बा बेखौ गियो नामा जों दंना नोंजो रावबो जेबो खालामनो हाया सोर बुग्रिनायनि दिनै जोंबो माबा ओरैनो नायना थागोन फोननो नागिरनायाव फोनजायाबालाय होसोसो फोनखागोन ना आं हान्थि मोनबायलै नोंसोर फैनानैसो जेबो खालामनो हाया फाग्ला रावबो हलि गेलेनायाव सोरबा बुनो हायो नामा होमबाबोथ' गिलायलाङोना इमान गरम गरम सेंग्राफोर दङ बोरैबा बुबाय बायबा मा जानांगौ दिनै बिनि सायाव आरो जोंहा रावबोआनो गैखाया बिमा सासेल' आरो सोर गिया देलाय जोंबो नोंखौ खथ' मोजां लोगो साननानैसो ओरैनो दावोब्रा इमान गाज्रि आखराव खोलैनो साना जों नोंखौ आं नोंसोरखौ इमान हारामिसि सानोमोन नोंसोर दिसो भगबानसो जाहैबायलै आंनि थाखाय जेरावबो थाङा न'आव थायो थां सोरबा मायबा मा जोंखौ फन खालाम आं थानायलाय माखै गिदिब्रा आंलाय रोनमोनखौनो नांखांबाय माथो आङो टेनसन लाना जों दं नोंजों बिराद धैन'बादलै नोंसोरनिसिम आं ओंखामखौनो जायाखैमोन गिनानै जाहैनोसै आं थां जायो थां ओंखाम जायाबालाय बोरै जानांगौ जाखो थांसै आं ओइ भाइ सोरबा मायबा होनबा जोंखौ फन खालाम जागोन दे